जोंहा नैबे रुनिकाटा BCDC जा नब्लाङाव जा डिस्ट्रिक्ट रोड सेफ्टी कमिटि चिरां बिथांमोननि बानजायनायाव जा कलेजनि फरायसाफोरखौ लानानै दिनैहाय मोनसे जोंहा नैबे नेशनेल रोड सेफ्टी मान्थ 2024 लोगोसे जोंहा रोड सेफ्टी केम्पेन बे सोलिगासिनो दं। जोंहा चिरां जिल्लानि बे मोनसे मोजां पदक्षेप होननानै जों बुंनांगोन। मोजां मोनसे बिथांखि लानानै बिथांमोना निश्चय खामानि मावदों आरो बे खामानिनि गेजेरजों निश्चय जोंनि फैबाय थानाय 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोर जोंहा जिखिनि जोंहा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दा बिथांमोनखौ मोनसे सांग्रांथि होनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा बेखौनो बुंनो नागिरदों जोंहा पन्चसूत्र होननाय मोनसे जोंहा बेबायदि बिथांमोननिफ्राय फोसावनायखौ जों नुदों। दा बाहाय दङ जोंहा बांद्राय गोख्रै गारि सालायनायखौ बन्द' खालामनाय, जाहाथे लिमिटेड गारि सालायनायखौ जाहाथे बयबो खालामो, जाहाथे जोंनि एक्सिडेन्ट जानायनिफ्राय जोङो जाहाथे रैखा मोनो बे बाथ्राखौ बिनि गेजेरजों फोरमायनाय जादों। 2 नम्बराव दङ जौ लोंनानै गारि दा सालायनो नाङा बेखिनि बाथ्राखौ बे पन्चसूत्रनि गेजेरजों फोरमायदों। आरो जोंहा 3 नम्बराव दं गारि सालायनायाव मबाइल फन बाहायनाय बेखौ जाहाथे खालामा बा बन्द' खालामनाय बेखिनिखौ बिथांमोना बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिसिम बिथांमोना फोसावदों। आरो जोंहा बाहाय 4 नम्बराव दङ साखा खबनै गारि सालायनायाव सालायग्रा आरो गाखोग्रा सानैबो हेलमेट हमनाय बेखिनिखौ बिथांमोना निश्चय खालामजानो लुबैदों। 5 नम्बराव दङ गारि सालायनायाव जेब्लाबो सिट बेल्ट बाहायनाय बेखिनि बाथ्राफोरखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निश्चय मिथिजोबा। दा बेखायनो जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेखिनि बाथ्राफोरखौ मिथिनानै जोङो निश्चय जोङो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनांगोन। आरो जों बेखौनो बुंदों जे जोङो जोंनि थाखायनो दिनै आयेन बानायदों। बे आयेनखौ जोङो आयेन बायदि जों मानिनानै सोलिनो हानांगोन। आरो आयेनखौ आयेन बायदि मानिनानै सोलिनो हायाबा निश्चय जोंनि गेजेराव मोनसे जेंनाया फैगोन बेखौ जों नुहुरो। आरो जोङो बुंनांगोन जे जिउआ मोनसे जोबोद बेसेन गोसा, जिउखौ जोङो ओरैनो मोननो थाङा। आरो बे जिउखौ जानला मोनला बे थासारिजों जोङो जुदि हगार हरोबा निश्चय जोंनि जिउआ निश्चय बिराद गिदिर मोनसे जेंनाजों भुगिनांगोन। आरो बेखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ जों खावलायगोन जाहाथे जिउखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जेब्लाबो जोङो सांग्रां जानांगोन, जेब्लाबो जिउखौ जोङो रैखाथि होनांगोन आरो जेब्लाबो जिउखौ जोङो बासायनांगोन। बेखौ जोङो निश्चय लाइमोन सेंग्रा सिख्ला बुजिनो हानांगोन जाहाथे बांद्राय जोंनि बांद्राय जोंनि आयेनखौ मानियालासे जुदि जोङो गावनि जिउखौ जुदि दैदेनलांनो नाजायोबा बे जिउआ निश्चय खैफोद गोनां जागोन आरो इयुन समावहाय बिथाङा निश्चय थैनायजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। जों बेखौ नुहुरो। दिनैनि बे हाबाफारियाव मा डिपार्टमेन्टनिफ्राय आलासिफोर नुजाफैदों? दिनैनि बे हाबाफारियाव जा चिरांनि SP जोंहा प्रानजित बरा बिथाङा बाहागो लाफैदों। आरो जोंनि चिरांनि जा ADC फिरदौस आलम शेख बिथाङाबो बाहागो लाफैदों। जोंनि चिरांनि SI जा बि बैष्णब बिथाङाबो बाहागो लाफैदों। आरो जोंनि सिरलि चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि जा BDO कुमुर चन्द्र नार्जारी बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंनि रुनिकाटा कलेजनि जा प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म, रुनिकाटा हायार सेकेन्डारिनि जोंहा प्रिन्सिपाल सैतेन्द्र सिंह, लोगोसे जोंनि BCDCनि चेयारमेन आरो जोंनि माखासे दैदेनगिरिफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आरो बिथांमोननि गेजेरजोंनो जोंनि फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे मोजाङै जिउ रैखा खालामनो हायो, इयुनाव गावनि जिउखौ गोलाव मोनसे थांखिजों जोङो सौहैनो हायो, बेखिनि बाथ्राफोरखौ दिनैहाय मोजाङैनो सावरायनाय जादों, आं बेखौ बुंनो हायो। थेंक इउ।